हेलो लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोना जोंखौ नानि थैनायनि उननिफ्रायनो जोंखौ सापर्ट खालामनाया एसे खम जाबाय नङा होमबा? जोंखौ बारा सापर्ट खालामलाना जोंखौ सापर्ट खालामनाया एसे खम जाबाय बायदि मोनदों आं। जेब्ला नानि दङमोन बै समाव जोंखौ बिराद सापर्ट खालामोमोन आरो दा एसे डाउन जालांबाय भिउसफ्रा नानि गैयिखाय। मानो होनबा जोंनि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनला नालाय ना, ओंखायनो एसे खम जाबाय जोंनि माबाखौ नायनायफ्रा आरो भिडिअफोरखौ नायनाया खम जाबाय नङा होमबा? लोगोफोर नोंथांमोनखौ आसा खालामो दि नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै बा जोंनि चेनेलखौ सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै, जोंजों लोगोसे थाफाबाय थागोन होननानै आसा खालामो। नोंथांमोना जोंजों लोगोसे थाफालांबाय थादो, जोंनि चेनेलखौ अनसायबाय थादो। नोंथांमोना जेरै बै नानि गोनाङाव सापर्ट खालामदोंमोन बेबायदिनो जोंनि चेनेलखौ सापर्ट खालामफिनदो लोगोफोर। जोंनि भिडिअखौ शेयार खालामना होनानै गासिखौबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामहोदो। 10K जानोबो जोंहा बारा गोबाव गैला, 10K जाथारनोसै। नोंथांमोना प्लिज अननानै 10K खालामदो आरो 10K खालामनानै होदो। बेनो जोंनि फुराना गामिमोन। जोंनि फुराना गामिया बेनोमोन आरो फाथाबारि दावखावा होननाया। ओमफ्राय दा बिदिनोखा एखे हादान बायदिनो, थेवब्लाबो बेहा कास्टआव हाबनाय आरो लेखा दङ बेहा। दा जि जायगायाव जों थायो बेहा लेखा गैया आरो नैबेहा लेखा दङ। बेबो बिदिनो लांदांखा, दंफां लाइफां गैया, थेवब्लाबो बेहा कारेन्टफोर माफोर हाबजोब्बायमोन आरो। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन। आं ससेल' लाबोखादों दिनैनि भिडिअखौ। गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय एसेनोसै। थेंक इउ स' माच।